जातनो खुलुमका तै आनि खाना हामजा मुंते सिबाय ते सामबिलि टिभिनि कथमा थुनाय ताखुनबो आनि बायफ्लाया हामबाय मारिबो तामनिके तिनि आनो कक्साना जरनि मन बागै बनो बगलाके हामबाय आं तिनि कक्सावनो आनि मुं शैलेन्द्र देबबर्मा खवाई रामचंद्र घाट बी चंद्र ठाकुर कामी आं दिनी कक्सानानि माखासे जे 1980 दांगा अबन्ति बां कक्सानाय म ससियेल मीडिया जून मास नि फुलुका हिंदी बाय हाइपन तिने आं सराय के मनो जत आना सुख समय तकरै तफाना आं जानि मानसाक आं सिनि तिरपा हानि सिनतिप्रा सा अरन इंडिया जिनस जंग साइ खोनारे वाने अब सावै आं ते काहे तंगो तिप्रा सानि सिनि जे तिप्रा सा दफा जे राजनीतिक खायमानि जीवन तामुंखा अब साइ खोनारे वाने ते काहे तंगो आन थानी तीनटा बय तंगो लाम अबंखा सिनि ताखोकरा दशरथ देवनि बनो बांकिसे ति अबर कियाति पॉइंट कक सावना दांगा तो जों साइमनो तामनि बागै तिलफ्रा हावा दांगा नांखा अबत आनिसले गोबां मासि गिदिर बरफ साइमनो तै पारावत जों हाहाय बा लेखा परा करि फना अबरबो सिबो आसि सना ताङै दागा नांखा तिनि उसगांग थानाय मासनि 23 तारिख आगस्ट 23 तारिख जे एरेसि मानमानि साल जों एरेसि मानमानि साल हिने जों जतनो साइमानो तै साव ताम खाखिया अब जों ताबुक आं साइ थाङोनो आं कक साना मुसुमका हाइसे ताखुक सुकुमय देबबर्मा बिनि पारा सीता कुंडल पाराव ब TSF नि तामो तंगमनि फाउंडार दा बा TUJS ताम खाखिया जोंना बनो मुतु खलानानि नांगो तामनि हिंखाय गोबां मा बररक बबाई सबा खलाय थांका फियाबा एरेसि मानन सेकांनो ब आसिसन दांगानि जूननि 13 तारिख रिफुजी बांगाली रकबाय थानानि पुलिसफोरनि ककजागुं खोनावो अब ककजागि थैगा थैफानो जों बनो बिनि सोमालों मर खबै जे कुमारी मति हाके जों खलायनानै दंमोन जे थिमा दिनो साथि सगै जों पाल थमुथु खलायनानै दंमोन फियाबा सिनि जे लिडार हिंजांगरक बा अकरा हिंजांगरक तिप्रा सानि जे दफाना तुयै जे राजनीति खलाय तंगरक बरक साइतो ज्ञानी गुनिनो अबहाय मुनि तंखाय नां खाव संग बाक्सा ससियेल मीडिया ताबो आननु खांखाय बा बतिनो हताचा और बाहायका अकल साखाय मानो फियाबा सिनि ताखुक सुकुमय ब ताम खायलांका जत बरं साइमानो ताबो 60-70 बछरनि बयस बुरारक बरत सुकुमय गे जत बरं सिनु आंगाबन बागै कन्यानि मुसुंगो आं सिनि तिप्रासा हामक्राय मेम्बर कुमार जमातिया ते सिनि बुबाग्रा सिनि खासुसा मायगोनां बुबाग्रा सिनि पदु किछु देबबर्मा बुबाग्रा नब आंगाबो एप्लिकेशन नाय आं शैलेन्द्र देबबर्मा ते सिनि बररक आसिसन दांगा नांफुरु नंदलाल देबबर्मा हिनै खरकसा जेल खानावा सेंट्रल जेल पाथर बाई 50 केजिनि अजन पाथर हिलिक आबो बाई यागो सिंक्लिक जागै सिनि तिप्रा खरकसा गोबां मान दंगो तफाना बिनि जे नुमाने अ जागाव बता मुंखा yakti sai maichanan phonto maliya hingke takuk sok tabu wan chungna di je
public danga nangi yakti salakya wan sabe tibrasa phiaba police rok to smai tango जों अ हानाव नायनाय अ हानि बुसान नायनाय हिने फियाबा प्रशासन पुलिस गै ब ट्रेनिंफोर सोमायतांगो अ हानि बुसानाव नायनाय हिने फियाबा जोंनाव नायखिया जोंनाबो वानसुंगानि दरकार तामनि हिंका ब पुलिस इंसे खरचा बरना आसामी ठीक আছে आसामी हिसाब रंतलांगसे तब हनसे पाथर हिलिक बा याक सिनै याक से माइसाय मानसाल यांका अ बाहाय गथनाका अ त्रिपुरा हाव गोबां मा लाइबुमा लाइ थांगा चीन बर' दुखु बिरमान मांखा जों चीनी जे लिडार थानसांनि बागैनो जों दिनै त्रिपुरासा 12 लाख त्रिपुरासा अराय फरायनि दं आबुनि बागैनो चीनी खासुसा मायगोनां बुबाग्रा पर्दि किशोर देबरमा थानसा होना चाहिए सब फियाबा जों जत बरक दाबो खानाया बिनि बिरिदे कक साइतों ओंखाय थानसांगाय जतन साइमन थानसांगाय फानबाक्सा कराकमु अबहाय बाक्सा सावो गोबां बर' रक जे त्रिपुरासा रक बा नेता हिंजों रक दफानि कक सासावै फियाबा आगरतला जागा पालायो आंनाव ब्लै खेवानाव जों जनगण जे लेखा फरा करै बा जनगण हिंजांनाय जत्तनि सेलाय दफाना गोबां कुके हामजांनाय आबो सराय सेरेकेन साइमानो दशरथ देवनि आमल सिमिना चिनी त्रिपुरासा रक हामनानै नै दफा हामनानै नै पत दशरथ देव तो त्रिपुरासानो मकल कियावना नै सिका आन्दोलन खालायो फियाबा बनिजिनो 11 12 जरा हंगायनो चिनी त्रिपुरासारनि इसुकुंको परिमानि थागै थांगो कलेज पना हंगायनो त्रिपुरासा रक आगरतला थांगै मा परियो नगबारा थांगो गोरिनि बसाता नगबारा थांगै परिनानि सम्भव जा बनिजिनो शिक्षा आंदोलन खायफनो ब त्रिपुरासा एरिया कायसा जाफनो कलेज खलगै कलां थांमालिया बलाय खानि बोखाव दुखनां दिनै आं कायसा बलं बरंनि एजेन्डारिया बलं बरं सापुत खायो हिनि आकक सामैया दिनै नयनबासि जमातिया एनलेप दिनै ब साबिबिक जीवन फायै बिनि बरंनि ग्रुप कायसा कलेज खलका एरेसि खुमलंगो आबसिनि बर जत साइदेमान साइलिया अबहाय फियाबा दिनै दशरथ देव शिक्षा आन्दोलन खालायजानि त्रिपुरासा एरिया वो कायसापनो कलेज खलकलां थांमालिया आबो ब्लै खे दुखनांगो ते कायसा ताबुक साउथ त्रिपुरासानि राजनीति खेमनि जीवन तामखा साउथ त्रिपुरावो चट्टग्रामनि नवातिया रक 2,500 फेमिनि आ फाइने रंनि बिसिंगो त्रिपुरा सरकार तामो खालाकिया आं सायखोनाय रवानो 1961 सनो चिनी त्रिपुरासा नवातिया रक 2,500 फायै दंफायया साउथ त्रिपुरावो आ जागावो बरक सरकारक साजे एंगे बिआइनि बाय फायो नै पार्टी रिजरावनो माने टक्सा वाक्सा पसपाकी हायकै कगै बोथारका आ कगै बोथारमानि दाखुकसं आ कगै बोथारमानि खरंनै पार्टी जन बिसिङाव खरंनै बहगो बोसागोनां जे बहगो बोसागोनां आ समयो 1952 बा 1961 सनो 52 61 सनो चिनी मुख्यमंत्री बसानांखा दशरथ देव ताको ओकरा ब एमपी टाउन बागै संरिखा जे त्रिपुरानि कक साइना बागै रियो फियाबा ब अबनसो साका आबो चिनी बरंनि बुखुगो प्रश्न फायो बा सोंमुं फायो फियाबा ब निजिनो जन शिक्षा आन्दोलन खालायै फियाबा राजनीति जन शिक्षा आन्दोलन खालायै आबुनि उलखाय तामंखा लिडार जानान बागै बा मिनिस्टार जानान बागै रिफुजी बाङालि रौनो हाजार दाका जेओ ताबु आगरतलानि हठात कलनी हरिजन कलनी जे केम्पी बाजार हिमारो जत्तन आबो बिनि हाट दङ ओंखाय जे वानसारा बुरुं फेमाखाय नोंसा खाजि गया पियासिन बरकखाय कगै बोथार जागौ आंहा बनो ब्लाइखे आनि बोखाव दुखनां
habo hai tei ang tini sak social media nungjagai samani hotat chai tangan bagi ya ba ang tini leader sanan bagi ya je kisa misa je ang mamani laibuma kisa misa da ang sawoi sini dofano thamsa khalaimana hnoi ang joton thaning koyo tabuk tai kaisa moto paikha tabuk tai kaisa lam kai to sung joton saimano sabo abongkha মন্দিরা করা চানাংনাই চিনি তাকো করা দশরথ দেব অরব ব আং অর সানা মুসুঙ্গ মো আসু পরি তাং সালিয়া আং সানানি মুসুমাক হাইছে ব দফানি বাগै আগিনি সিমিনো দফানো মকল কিয়রনাই দফানি বাগै হিনি সিরি খগে আগিনি সিমিনো ফাयो हाइपनो दफानि बागै कक सानाय जातिनि कक सानाय तिनि बिनि बोसारक काइसेफोनो रिगनाय बरक कानजाक अ मांफिलिओ फटो नुगिया नायनारि अ मांफिलिओ बिनि बोसारक रिगनाय बरक कानजाक नुगिया ब तिनि सिकित नै निजिनो गसिना हावो बा बुलबो जतन साइमानो फियाबा सिनि तिप्रा सानि जे kan mung diganai borok keri sari sekan kebang ma ati hai suru bo simia borong ni poribar simia kebang ma chini tipra sikito samaj rok sari kanai nijini culture rok diganai borok obo hai rok kemawi tongo ba baksa ba koborok semaya tongo agotola rogo abonang belai khiwanao tamni kai buni basana belai khai taniwo ba damniwo boroniwo phiaba निजिनि बासाना हंखाय पगै बांला बासा साव आबो ब्लाइखै सिनि बखाव आनि बखाव दखानांगो तिप्रा सारकबो जे तिप्रा सारकबो दफाना हामजाङै रकबो अबनो साजायाना तामनि हंखाय तिप्रा सांगै बो कबरक माया ते सारि बो कानो अबो हाइताइको हंखाय आंकक सानानि मुसुमाखा हाइसे जों गोबांमा राजनिति खालायो ए टु जेड सिनि तिप्रा सारक पाजनाय ब सयजनाय ब सिनि तिप्रा सारक गोबां राजनिति खालायो फियाबा थामसा उंख्रै अबनि बागैनो जों फारि सिनि बुबाग्रा थामसा होना साहि माने आबो सिनि बागै बलाय नांकुं माने कक थाइसा बायना ब आवाज खैरिखे आं तिनि तिप्रा मथानि खरकसा लिडार इंगै सामानिया आं खरकसा तिप्रा सांगै सामानि कक साबो आं तिप्रा मथानि खरकसा नेता लिडार पद गोनां ओ बुया फियाबा आं जे ब सामने चिनि बुबाग्रा जे सामने आबनो ब्लाके इम्पोर्टेन्ट बा नांकुक माने जाका आबनो आं एक्सेप्ट खालायो थानसा बंगो नांगो जों साइमानो मेघालय खासियारक संका गोबां संका गरिस्थन पनो आजागो साबो बेसेबा मिनिस्टार करकत गारुर बंनि हतेबा राजनीति ब्लाय बिसे बिरिं नियाना बरक राजनीति पालखै एक कतखै खालायना अबनो बागैनि बरक bong borok leader koto tongo ओंखाय जों जे आबन बागै आं साबो जोंर बारा लागो सिनो बिनो राजनीतिक सिकन बिकन पाजनबो तंखा सयजनबो तंखा एबिसिडि 26 ता खरबाय थाखा फियाबा सिनि बरक थानचाइया साक तरजागलायो साक गोरों जागलायो जों ताबुक अर आं ताहिं साका ताखु सुकुमनि कक दांगानांफोरनि बताम खायनांका बय बाक्सा टिउजेस खायनाय बा टिएसएफ खायनाय रक एमडीसी एमएलए नि थांका फियाबा बिनि मर खबै बा साल बसर वाइसा बिनि थिमा दिनो जाति संगानि मुजुदा खालाय आबो काथरसिम सायमानाय कबलाय काथरसिम न ओंखाय जों आबनो चाइदुलायनो आबनो जों खानाबो जों कासेसिनि जों सकांगबो सिनि ताखुक सुकुमय देवरमा थिमानि बिनि जुनि 13 तारिख जाति सगियो सिनि अकरा ताखु अकरा अजित जाति पास्टर अजित जाति देवरमा ब थांगो ते सिनि पारानि कयजन थांका अब हाके जों खलायखिया खानाबो जों आबनि बागै किसा कक ताबलायनो ओंखाय ताबुक तिप्रासा सिनि तिप्रासारक गोबांमा लिडार सावो गोबांमा लिडार सावो नेतांना हंखाय इंलिश माना नांगाय
buni dopha bai thangai kok sanabo English mana nango sikito nango hinsao phiaba o sikito hinjangai rono ching tak dosra demni kok ang tak sai thangka sikito hinjangai rono chungna dirai ro Tripura ni o sikito bumung sinaring ya simura bai tibrinai hano 12 lakh Tripura sano mokol mukti khiklai dia biriman phania o je leader sormani jangnai ba English mano hnei ti saitoni jangnai abok se chungna dirai ro phiaba joto leader dirai dia obo koekjon boroni bagay tini oro sajangani nangkha baksa himana sung joto Tripura sane ta to Tripura sano dirai dia blahne sung ek jora bo chini tako okra dosro dev bonobo chini bororok CPM khlaimani bagay bolai boron yui sawo ya photola tilu sugunan ya photola podobuar gunang ne o podobuar gunang tini chini Tripura sano mokol mukti khilai kalang thangka takuro phiaba kaisa bible siak tongo diari phatra rok bai husklai tongdi hiso mathai simani kothma kahamo siak tongo phiaba chini dofa himbano je leader kaham nangnai sung bo khamyada khaitongka sung naisomnani nangnai oboni bagino elambak kotharok bo sijak tong borok saka sihni diari phatra bo husklai tongni mane abo sudu o wani dofa chimiya sini dofa bo baksa gobang ma ati deranai tongo oboni bagi sung husklai ma tongnai takokson ase kok saino ani kok orono parika Tripura sa ailokthun jotonon hambai